गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैलायबाय नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों एसीएस रुपु बरानि जाख्लनायनि दायाव हमजानाय जाथायनि उनाव सांग्रां जादों सीएम भिजिलेन्सआ बे खेबनिफ्राय गोख्रों नोजोर होगोन मोनफ्रोमबो जिल्लानि बेंखन मावख'नि मावख'गिरिफोरजों लोगोसे मण्डलफोरनि सायाव। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गावनि गोसोनि साननाय बायदियै जायखिजाया पार्टिखौ सायख'नानै जायखिजाया सुबुंनो भट होनांगौ होनना फोरमायथिदों बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा। बयनिबो मोनसे दमबारे गिदिरथार मोनथाय जे गावनि दैदेनगिरिखौ गावनि बिजाथिखौ गाव सायख'नो गावनि गोसो बायदिनो सोर पार्टिखौ सरकार दाजानो लुगैयो आरो सोरबायदि सुबुंखौ गावनि थान्दै हिसाबै दैथायहरनो लुगैयो बे मोनथायखौ माने मालाबाबो नागारनानै लानो नाङा। जोंनि जिथु जों मोनथायनि बाथ्रा बुंबाय थायो गणतन्त्र बेनो बयनिख्रुइबो देरसिन मोनथाय आरो जों जिहेतु गणतान्त्रिक हादोरनि मोनसे डेम'क्रेटिक हादोरनि जों नोगोरारि गतिके बे डेम'क्रेटिक हादोराव बिसायख'थियानो बयनिख्रुइ देरसिन मानो होनना बुङोब्ला बिसायख'थिनि गेजेरजोंनो जोङो दिनै बड'लेण्डनि खुंथाय गोहोखौ सोरनिबा आखायाव होनो नागिरदों। ओंखायनो बेवहाय बयनिबो माने जिथु भूमिका रल बा भाव बेयो जोबोद गोनां। ओंखायनो बयबो भट होनांगौ। बिटिसिनि मानसिया जुदि बायहेरायाव दङब्ला बिथांमोनाबो फैनानै भट होनांगौ आरो भट होयिया जाहैबाय सुबुंखान्थिनि बेरेखा हाबा जायो। जों भारतनि नोगोरारि हिसाबै जुदि गावनि दायित्वखौ मावफुङा माने सरकार दानाय बिजाथि सायख'नाय आरो बेवहाय जुदि जोङो जोंनि माबाखौ लाखियाब्ला जों आसलते गावखौनो सासे गणतान्त्रिक हादोर भारत बायदिनि माने नोगोरारि होननानै लानाया जोंनि थाखाय माने बेयो मोनसे आरजाथाव बाथ्रा नङा। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जे जों बयबो गावबा गाव साननाय बायदि जायखिजाया पार्टिखौ सायख'नानै जायखिजाया सुबुंनो भटखौ होनांगौ जाहाथे जोंनि बड'लेण्डखौ सालायनो थाखाय जोङो माने मोनसे सरकार दानायनि बेबस्थाखौ खालामना होनो हायो आरो जोङो गाव गावनि फसन्द बायदियै साफा साफा बिजाथिखौ दैथायहरनानै गावनि जायगानि दावगानायजों लोगोसे बे बिटिसिखौ खुंनायनि बेलायाव जाहाथे मदद खालामनो हायो। मसलपुर हालाम फेसबुक पेजआव फोसावनाय अमरबती गामियाव एबसुखौ गामियाव हाबनो होआ होननानै पस्टारनि गेजेरजों फोसावनाया नंखाय होननानै फोरमायथिनानै होदों अमरबती गामि आफादनि नेहाथारि भुपेन बसुमतारीजों लोगोसे गामिनि सोद्रोमाफोरा। अमरबती गामिनि बागै जाय बिथांमोना मसलपुर हालाम फेसबुकनि जोहै जाय नंखाय फोसावनाय एबा जोंनि मसलपुर हालामाव अमरबती गामियाव जिहेतु एबसु आफादा गामियाव हाबनो मोना बेफोरबायदि पस्टार बानायनानै जाय बिजाथिफोरा जोंनि बे अमरबती गामिखौ नंखायै बेनार बानायनानै जोंनि अमरबती गामिखौ नंखायै गाज्रि बांसावनो नाजादों बिथांमोना जाहाथे नैथि खेब जोंनि बे अमरबती गामिखौ जाहाथे बेफोरबायदि गाज्रि थांखि लानानै बा गाज्रि मेगनजों बा गाज्रि नोजोरजों नाया बेनि थाखाय जोङो फेसबुक पेजखौ मसलपुर हालाम फेसबुक पेजखौ गोख्रोङै सोंखारियो। मानोना जोंनि गामिया दासिमहालागै बिब्दि सोरखौबा बा सोरनिबा दलखौ हाबनो होनाय मुगा फैनाङा मुगा फैनांगौ बिब्दि जेबो प्रस्ताब लानाय जायाखै। जोंनि गामियाव दासिम जाय दलआनो जाथों बिथांमोनखौ जोङो अरायबो वेलकाम जाहाथे बिथांमोना गाव गावनि गोसो बायदि जोंनि बे गामियाव गाव गावनि मोनथायखौ फोरमायफैनो हागोन बा बुंफोरथिनो हागोन। बेनि थाखायनो जोङो नैबे फेसबुक पेजआव फोसावनाय जा नंखाय बाथ्रा बेखौ जोङो निन्दा होयो। बेखायनो इयुनाव जाहाथे बेफोरबायदि गाज्रि बा अमरबती गामिखौ लानानै गाज्रि बाथ्राखौ जाहाथे फोसावा
बेनि थाखाय नोंथांनिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय जाहाथे जोंनि अमरावती गामिखौ बेफोरबादि आरो इयुनावबो दाफोसावथों जिहेतु जोंनि गामिया अरायबो आरो दाबो इयुनावबो जिखिनि पार्टियानो फैयाथों मानो एबसुआनो जा गुबुन गुबुन आफादानो जा बेफोरखौ जोङो जोंनि गामियाव मिटिं दावथिं बा बायदिसिना हाबाफारियाव जोङो जेब्लाबो वेलकाम थागोन बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि बे बुंफोरथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। UPPL सोरखारनि बेरेखा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदो खौरां बिजोंनि गेजेरजों रिनजय बिथाङा। बुंनानै फोजोबनो हाया थगायनायाथ' आं बुंबायना गोबां बिथिङाव थगायबाय रायजो राजाखौ थगायबाय स्टुडेन्टफोरखौ थगायबाय न'खर न'खर साख्रि होनाय सुइजारलेण्ड बानायनायनि बाथ्रा जेरावबो बिथांमोना माने रायजोफोरखौ थगायनानै परिबर्तननि मुङाव भट लाबाय आरो रायजोफ्राबो सानदोंमोन 2020 सननि 27 तारिख जानुवारियाव बिटिआर सुक्ति जाबाय किन्तु बेनि गेजेरजों गोबां डेभेलपमेन्ट जागोन नामा रायजोफोरनाव मोनसे सोंनाय फैदोंमोन आरो किन्तु दिनै फैयै फैयै उल्था मोनसे सावगारि नुबाय जे बिथांमोननि सुक्तिनि गेजेरजों बिटिसिआ दिनै उल्था माने थाखानाय जि पावार एन्ड फांसन बियो दिनै धंस जानायखौ नुनानै फिन बिपिएफ नांफिनगौ हाग्रामा महिलारी सारनि सरकार नांफिनगौ बे खोथाखौ मोनदांनानै दिनै सारा बिटिसिआवनो हाजार हाजार रायजोआ बिपिएफखौ हेफाजाब